सानफ्रोमबो बुंनो थाङोब्ला दिनै बाव नङा बैयाव माने 100 जन 150 जन 200 जन 250 जन माने बेबादि पार्टिनिफ्राय फैगासिनो दङ जोंनियाव बिपिएफआव जगदान जागासिनो दङ आरो बेनिफ्रायनो जों बुंनो हायो जे जोङो फैगोन समफ्राव फैगोन इलेक्सनाव एमपि इलेक्सनाव जोंनि बिपिएफ पार्टियानो मोननै समस्तियावबो क'क्राझार आरो उदालगुरि दरं उदालगुरियावबो देरहागोन होननानै जों आसा थिदों दिनै जों नैबे जमदुवार ब्लक कमिटि बिपिएफ गसाइगाव डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जोंहा मोनबा ब्लक दङ बे ब्लकनि आन्डाराव दिनै जों जमदुवार ब्लकखौनो आगान होजेनदों खारन सेन्ट्रेलनि माने इन्सट्राक्सन बायदियै दाना फैगौ इलेक्सननि थाखाय दाना 2024आव जोंहा एमपि इलेक्सन दं बे इलेक्सननि थाखायनो जोंखौ साखाफारा खालामनो थिननायलाय जोङो दिनै माने जोंनि नैबे मोनबा ब्लकनि गेजेराव जोङो नैबे जमदुवार ब्लकखौनो आगान होग्रोदों बेयाव जाबाय जोंहा दिनै सरकार गैयिनि थाखाय अर्थात माने बिटिसिआव दिनै गुबुन माने सरकारा सालायगासिनो दङ प्रमद बर' सरकार जोंनि हाग्रामा सरकारा दिनै 3 बोसोर जालांबाय जोङो दा माने बावहाय जोङो कलाप्स जानानै दङ बायदि मोनदों जोंनि नैबे जमदुवार ब्लक बा गसाइगाव डिस्ट्रिक्टनि आन्डाराव थानाय नैबे जमदुवार ब्लकखौ जोङो बोखांफिननो दिनै जोङो बावहाय बिथोन होदों जे जमदुवार ब्लकनि जाने सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो जमदुवार ब्लकनि पेरेन्ट बडिखौ जों बिथोन होदों जे उमुक दिनाव दिनैनि दिनाव जे मिटिं खालामनानै जों बावहाय माने मोनसे फुलफिल जेनोखि गेप्स जानानै थादों जोंनि नैबे माबाया बडिया माने ब्लकनि बडिया जेनोखि गेप्स जानानै थादों जों बे गेप्सखौ फिलआप खालामनो थाखाय जोङो दिनैनि प्रग्रामखौ लानाय जादों आरो महिला हिसाबैथ' जोङो बेनो इन्सट्राक्सन बायदियै जों दा बेनो जे मिटिंनि गेजेरजोंनो जोङो बेफोरखौ जोङो बोखांगोन आरो बिथोन होनाय जादों जे फैगोन एमपि इलेक्सननि थाखाय दे साखाफारा जानो थाखाय जोङो नैबे महिलाफोरनि सायावनो जोङो दायथ' हगारदों आरो जोंनि जेनोखि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय बिथांमोनहाबो मोजां कमेन्ट्स होलांबाय जे महिलाफ्रा दानिफ्रायनो जुदि थागथियारि जायाब्ला जोङो माने इलेक्सनाव जोङो माने मोजाङै खामानि मावहैनो हानाय नङा होननानै जोङो आसा थिदों आरो आखायनो जोङो जे मोजाङै मोजां जाहाथे आवगायलांनो थाखाय दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो निस्सय जों खालामो देरहागोन खारन नायोब्ला जोङो दा इउपिपिएल दाथ' दा सरकार सालायदोंब्लाबो बिसोरनिफ्राय सानफ्रोमबो बुंनो थाङोब्ला दिनै बाव नङा बैयाव माने 100 जन 150 जन 200 जन 250 जन माने बेबादि पार्टिनिफ्राय फैगासिनो दङ जोंनियाव बिपिएफआव जगदान जागासिनो दङ आरो बेनिफ्रायनो जों बुंनो हायो जे जोङो फैगोन समफ्राव फैगोन इलेक्सनाव एमपि इलेक्सनाव जोंनि बिपिएफ पार्टियानो मोननै समस्तियावबो क'क्राझार आरो उदालगुरि दरं उदालगुरियावबो देरहागोन होननानै जों आसा थिदों गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000399187 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।